हेलो लोगोफोर खुलुमबाय YouTube फेमिलि नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दा आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां लानानै फैलायबाय लोगोफोर। दा PMKनिफ्राय मोजां खौरां फैदों, अफिसियेल नटिस। दा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ आबादारिफोरनि मुङै नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनो लोगोफोर। दा PMKनिफ्राय अफिसियेलि नटिस फैबाय लोगोफोर। नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टनि फैसाखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। दा माला मोनगोन आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजोंहाय अफिसियेलि नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों, जाहाथे नोंथांमोना रावबो डाउट जाया, क्लियार जायो माला मोनगोन फैसाखौहाय। नोंथांमोना बेखौनो मिथिनो लुबैदों जानांगौ। दा जोंहा फाइनालि लोगोफोर मासाबो बारलांबाय, मास मोनब्रै मोनबायानो जाबाय जोंहा। दा मोननांसिगौमोन। दा थारैनो फाइनालि नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टनि रांखौहाय नोंथांमोना मोनथारसिगोन दे लोगोफोर। 100% नोंथांमोना मोननाया रोखा जाबाय दे लोगोफोर। अफिसियेलि PMKनिफ्राय डेट फोसावना होबाय लोगोफोर, एनाउन्स खालामनानै प्राइम मिनिस्टाराहाय। दा नोंथांमोना थांनाय 19 इनस्टलमेन्टखौहाय नोंथांमोना 24 फेब्रुवारि 2025 आव मोनदोंमोन लोगोफोर। दा बेवहाय 9.7 crore PMK बेनिफिसियारिसफोराहाय मोनदोंमोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना साननो हागौ लोगोफोर, माखासे दानबाय नामा बेनिफिसियारिसफोरनिखौ होननानै। दा बेवहाय बेबायदि जेबो दानाखै लोगोफोर। नोंथांमोना जेरै मोनदों ओरैनो 9.7 crore PMK बेनिफिसियारिसफोरा मोनलांबाय थागोन लोगोफोर। बेबारावबो नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टआवबो नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय फाइनालि नोंथांमोना माला मोनगोन होनबा बेवहाय अफिसियेलि डेट फोसावखाबाय। जेम इभेन्ट्सनिनो मोनसे अफिसियेल वेबसाइट दं लोगोफोर। दा बेवहाय जोंहा अफिसियेल डेटखौ फोसावना होबाय दे लोगोफोर। नोंथांमोना फैसाखौहाय माला मोननो थांगासिनो दं लोगोफोर। दा आबादारिफोरनि थाखाय बे जोबोर मोजां खौरां लोगोफोर। नोंथांमोना जायफोराहाय बोसोराव 6,000 रां मोनो, 2,000 मास मोनब्रैजों खेबसे मोनो, नोंथांमोना 3 किस्ति हिसाबैहाय दा नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। दा माला मोनगोन होनोब्ला जोंहा लोगोफोर नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टनि रांखौहाय नोंथांमोना 2 आगस्टआव मोनगोन दे लोगोफोर। 11 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसिगोन लोगोफोर। बेवहाय अफिसियेलि फोसावना होखाबाय। 9.7 कौटि PMK बेनिफिसियारिसफोरा आबादारिफोरा मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। आगस्टनि 2 तारिखआव नोंथांमोना मोनगोन लोगोफोर। 11 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय फैसाखौहाय PMKनि रांखौहाय सोना हरसिगोन प्राइम मिनिस्टाराहाय। दा मानिफ्राय सोना हरगोन होनोब्ला बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन। उत्तर प्रदेश, बनौली, सेवापुरी, वाराणसीनिफ्राय सोना हरसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोननि PMKनि 20थि किस्तिनि फैसाखौहाय 9.7 कौटि PMK बेनिफिसियारिस आबादारिफोरनो नोंथांमोननो सोना हरसिगोन दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर अफिसियेल नटिस ओंखारखाबाय जोंहा। बे फाइनाल डेट जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि फैसाखौहाय प्राइम मिनिस्टारा 2 आगस्टआव 11 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननो सोना हरसिगोन। बेयो फाइनालि नोंथांमोननि 100% फैसा मोननाया रोखा जाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना माखासे खामानि मावनांगौ दङब्ला नोंथांमोनाहाय मावना लाबानो जाबाय दे लोगोफोर। फैसा मोननायनि सिगां जायफोरनाहाय थिग गैया एकाउन्टफोरा, इक्वेसफोर जायाखै, लेन्ड सिटिंफोराहाय अके जायाखै, जायफोरनाहाय FTO प्रसेस येस नङा, नोंथांमोना गावबा गाव स्टेटासखौहाय खेबसे चेक खालामनानै नायबानो जाबाय। आरो माखासे खामानिफोर मावनांगौ दंब्ला नोंथांनाव बेखौ मावना लाबानो जाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोननि PMKनि 20थि किस्तिनि फैसा मोननाया रोखा जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि PMKनि बेनिफिसियारिसफोरनि मोनबोबाय थानाय नोंथांमोननि बेनिफिसियारिसफोरखौहाय लिस्टखौहाय नोंथांमोननि नामखौ सासेनिखौबो दानाखै लोगोफोर। जेरै मोनबोदों नोंथांमोना बेबायदिनो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोननि 19थि इनस्टलमेन्टनि फैसाखौबो 9.7 कौटि PMK बेनिफिसियारिसफोरनो होदोंमोन आरो बे बारावबो 20 किस्तिनि रांखौहाय 9.7 कौटि बेनिफिसियारिस आबादारिफोरनो होनाय जासिगोन लोगोफोर। बेवहाय रावनिखौबो दानाखै। नोंथांमोना गोदान गोजाम नोंथांमोना गासैबो मोनजोबगोन लोगोफोर। नोंथांमोना सोरनाबाफोर पेन्डिं जानानै थाबथादोंब्ला नोंथांमोना खेबसेनो 20-30 हाजारबो नोंथांमोना मोननो हागौ दे लोगोफोर। बेनिफ्राय जायफोरा रेगुलार नोंथांमोना मोनबाय थाखायो, दा नोंथांमोनाहाय किस्ति नोंथांमोना मोनबोबाय थाखादोंब्ला नोंथांमोना 2,000ल' मोनगोन दे लोगोफोर। आरो नोंथांमोननि PMKनि फैसायाहाय बारायाखै दे लोगोफोर, 2,000खौनो मोनगोन। दा फैबाय थानाय बोसोरावसो मा जायो, बारायनानै होयो ना मायो बेखौथ' जोंहा गभर्नमेन्टआसो एनाउन्स खालामगोन लोगोफोर। दा नोंथांमोना क्लियार जाबाय जानांगौ बे भिडिअनि गेजेरजोंहाय। आरो नोंथांमोननि डाउटआहाय क्लियार जाबाय जानांगौ लोगोफोर। गासिबो फैबाय थानाय
2 आगस्टआवहाय मोनसिगोन लोगोफोर बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो लेटेस्ट इम्पोर्टेन्ट आपडेट्स बे चेनेलनि गेजेरजोंहाय मोनलांबाय थानो हायो फिउचारावबो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं see you again bye bye and take care